आं रावनोबो नंखाय अननाय होनो रोङा आरो आं नोंनोबो थार अननायखौनो होदोंमोन। जानांगौ नोंहा नंखाय अननाय होनाय आरो नंखाय दाय होनानै गारनानै थांनायनि हुदा जाखाबाय। आंनि नोंखौ अननायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं बेखौ निमाहा बियो। आं नोंनि खाथिबाबो आं नोंनि गोजानाव बायदिसोखामोन। आंथ' नोंखौ जिउ होनानै गोथार गोसोजों मोजां मोनबोदोंमोन। आं नोंखौ फोथायोमोन नाथाय नोंथ' आंखौ फोथायामोन। आंनि साननाय आंनि हनाया नोंनि मेगनाव मालाबाबो दुखु दालाबोथों। मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो? आंनि सिमाङा मानो फैमाल थांखो? आं जेबो हमनोनो हायासै आंनि लाइफआव मानो बिदि जालांखो? आं मा रावै फोरमायबावगोन आंनि दुखुखौ नोंनि सिगाङाव? बायफ्लेलांनाय बे आंनि गोरबोआ सिरियैल' थानो हास्थायसै। आं नोंनो एसेबां अननाय होसेयावबो नों दिनै आंखौ गारनानै थांबाय। आं सानो आंनि गोरोन्थियानो गैखायामोन। नोंसो नंनायनि नङैनि आंखौ सन्देह खालामोमोन। नों आंनि जायगायाव थानानै नाय, जुदि आं नोंखौ सन्देह खालामोमोनब्ला नोंबो सहायना थानो हानाय नङामोन। जे मोजां मोनलायनायाव फोथायनायानो गैखाया सानफ्रोमबो सन्देह खालामबाय थायो। बे मोजां मोनलायनायखौ फोथांनानै लाखिनायनिख्रुइ फोथैनायानो साबसिन। नोंसो आंखौ नंखाय दाय होनानै गारनानै थांदोंमोन ना, आंथ' नङा। नों आंखौ जिउआव बयनिख्रुइबो बांसिन दुखु होलांबाय। नोंखौ गोसोखांब्लाथाय आंनि गोसोआव दुखु मोनखाङो। नों आंनि लाइफआव मानो फैयामोन होननानै